बाथ्राया साननो गोनां जाबाय माखौ बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ बे सानब्रेनाय हुदा गोसोखौ लोरबांसो खालामो नङा बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं जोंहा मालाय आथिं आखाइ गैया नामा नुबानो होलायनांगौ बेखौ गुड अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ मिथिबाय अके ओइ बिमला दाबो जाया नामा गोख्रै गोरबो गोख्रै थमाबाथ' हनै खारबाय गो बैसो ओइ सोर जाखो नोंसोरो आरो मा जादों नंगौखौ फोरमाय आं हेफाजाब होगोन आंखौ मिजिं होनो बे आंनि बिनानाव बिमला नाथाय मा जादों जों उन्दै समाव बुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों मिजिं नोंसोरबो आंबादि दुखुथिया मानसि माथो नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय हारिनि थगायसुला फोथाय खेबस' आरो दालाल मा गिदों नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा मा गिदों नामा फै बाइकआव गाखोफै फै होनदों गिनो नाङा आं दङ मिजिं नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन मोजांनि जुजिनाय गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन थेंक इउ मिजिं थेंक इउ आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन मोजांखौ रैखा खालामगोन हेन्डशेक बाह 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 नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा गुड आंनो फिननाय नांगौ बुथाव आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय नाथाय रावबो खिन्थानो रोङा
आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो उनाव सेंग्राया लानो गोसो गैयैलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो आदामोननो माबाफोर नांगौ आंनो नांथ'वा बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया सिनायो बेखौनोथ' फानसानानै दं आं आइ थैनायनि मोननाय रांजों बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो बे गेमखौ आंबो गेलेगोन हे हामा जाखिसैलाय बेलाय हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै हे दुहरं हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा जेराव दा गनांबाय बावसो गफैबाय हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा देवन बाबु गिदों नामा आयौ निमाहा होदोलै मानैसो आयौ नोंफोरबाय लिंदोंना नोंमाफोर लिंदों आंखौ बानायसो होनोलाय दा फोजोबसैलै गोसोआव दंथ' देवान बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होगोन होननानै दाइनजि रोजा रां दंना जानायखौ आखाइ दिखां बानायसो आंनि नैबे सिखो हाबसिनै हट बोरो बानायसो माखासेखौ आं उनाव सुख'जोबसिगोन हाला देवानि बाबु सुखदा बेखौ बोजोबै बानायसोमोन जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों दिनै नोंहा जेबो रेहाय गैया नै बिसोर बिजिरगोन मानो सिनायनानै सुखदा सिनायै बादि गोख्रैबोला बानायसोमोन बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो बे देवानि खबरदारलै खबरदारलै बानायसो माबाथ' आंहा हिन्जाव दं नोमानै दंलै बानायसो गायसुला साला बाह सुखदा माथो नोंबो खम नङालाय मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो साक्सेस बे फाग्लिफोरना हरनाय हौनाय आंनि बयफ्रेन्डआ हैद फाग्लि मिजिङा येस थांदो रायज्लायहैदो जों रावबो नायहरा औ जों रावबो नायहरा नङा नोंसोर नायहरबाय था मिजिं औ फिरफिला मा खौरां आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों आं बुजियाखै नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय आंबो मिथिगौ फिरफिला आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय बाय फैदो लोगोफोर बाबा रे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय बिनि उनाव मा खालामगोन नों आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै आंहा न'आवसो थानांगोन दे बिदिब्ला औ मिजिं औ फिरफिला मा आइ लाबोनाय नै नाङा फिरफिला आंहा हुदा गैया आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ ला थाइसे हरनाय लादो Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Bosumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Jawahar Navodaya School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud
of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of Jan V held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 golds, Mr. Mijing won 3 golds from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools Athletic Meet here. And I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrajhar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. First position goes to Mijing, second position goes to Sumit Chauhan, and third position goes to Sunidhi Kumar. 아빠나 모바일 아까지 잡아. 모바일 바이너 랑랑고. 어허허허. 너. 아빠 롬핑도 바이너. 아차차. हरलि हर नायल' जाल' सासेल' गथ'नो हराब्ला सोरनो न'। हरनांगौ दै गांबायलै मैया लोंनाया बार जाथारदों थांनाय नोमाया दै लाना फैथों थाब लाबोथों आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां हो सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ आच्छा नों देग'बादि साहस दंथ' खोथा गैया बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ साबास गुड आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो बे लामायाव थाबोदों सोर लोंनो बिहरामोन दैखौ बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो जों बेखौ हाबना लांफानोसै थ' जों मोनाबोनो हागौ थादो थाथ'दो नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों जों बिबायारिले बाबुफोर जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों बे लामाजों थांनो नांला दे बेनिफ्रायनो गिदिंफिनदो न इसोरलै बाबुमोन नुबाय 아이 도도버스 흑해내고 비고 손님 사주빌래 허서 사람 사고 가만히 두 흑해살래 흑해살래 봐봐 नै माबा गारिनि सोदोब खोनायो 두 에이 차 दानिया अबाव गबावनो दाउ मैना माबार माबारला
खाफाल बियो खाफाल माबाला फै Enggak. Aduh, babar. Enggak. Oh, babar. Enggak dong. Hah? Enggak. Oh, Sali. लाबो Oh, बाबा kamu mulai, hah? बिनो आंनि खाफाल बिनो आंनि खाफाल बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ Ayolah. आं रैखा खालामगोन नों सोर आं बे हाग्रानि राजा राजा लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो मा बुंनो खोनादों बिनि थिफुनाखौ गियो नामा होख्लाय माबा हो Aduh. Ayo. Aduh. मान नोंसोर बेबायदि मावबावगोन नामा नङाब्ला नै हास'नोसै दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो आं मावथारला आं आरो मावथारला नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय खार आयौ आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन नाथाय नोंसोर मानो गोसोम गोसोम खसाब गानदों मिजिं आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन